हेलो लोगोफोर गोबाव समनि उनाव नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै आसाम हिस्ट्री जीके रिविजन लानानै फैदों जाय आसाम पुलिस आरो ADRE 2.0 नि थाखाय जोबोद गोनांथार। दानिया फैदो जागायनोसै। कुइसन नम्बर 1 आसाम गोरोबथायाव सागान होनाय समाव भारतनि गाहाय मन्थ्रिया सोरमोन? अपशनाव होनाय दङ इन्दिरा गान्धी, देबगौड़ा, A.B. वाजपेयी, राजीव गान्धी। अब्ला बेनि थार फिननाया जागोन अपशन नम्बर डी राजीव गान्धी। कुइसन नम्बर 2 आसाम गोरोबथानि थाखाय बबे रिफाइनारिखौ गायसननाय जादोंमोन? अपशनाव दङ गुवाहाटी, बङाइगाव, नुमलीगढ़, दिग्बय। अब्ला बेनि थार फिननाया जागोन अपशन नम्बर सी नुमलीगढ़। कुइसन नम्बर 3 आसाम गोरोबथानि फिथाइ महरै गाहायाव होनाय बबे हारिमुआरि फसंथाना जोनोम जादोंमोन? अपशनाव होनाय दङ रक गार्डेन, आसाम स्टेट मिउजियाम, रवीन्द्र भवन, श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्र। अब्ला बेनि थार फिननाया जागोन अपशन नम्बर डी श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्र। कुइसन नम्बर 4 जारिमिनारि आसाम गोरोबथाया सागान होजादोंमोन। अब्ला बेनि थार फिननाया जागोन अपशन नम्बर ए 15 आगस्ट 1985। कुइसन नम्बर 5 1973 मायथाइयाव आसामनि राजथावनिखौ शिलंनिफ्राय दिसपुराव लांनाय जादोंमोन। बै समाव आसामनि गिबि मन्थ्रिया सोरमोन? अपशनाव होनाय दङ शरत चन्द्र सिन्हा, प्रफुल्ल महन्ता, गोल्लाभ बरुवा, बिमला प्रसाद सलिहा। अब्ला बेनि थार फिननाया जागोन अपशन नम्बर ए शरत चन्द्र सिन्हा। कुइसन नम्बर 6 मनिराम दिवानजों सोरखौ फासि होनाय जादोंमोन? अपशनाव दङ दुतिराम बरुवा, पियली बरुवा, पियली फुकन, फाहमुद आली। अब्ला बेनि थार फिननाया जागोन अपशन नम्बर बी पियली बरुवा। कुइसन नम्बर 7 आसाम ओनसोलखौ बेंगल प्रेसिडेन्सिनिफ्राय आलादा खालामनाय जादोंमोन माब्ला? अपशनाव होनाय दङ 1874, 1889, 1861, 1826। अब्ला बेनि थार फिननाया जागोन अपशन नम्बर ए 1874। कुइसन नम्बर 8 1828 मायथाइयाव आसामाव ब्रिटिश खुंथायनि बेरेखायै गिबिसिन बिग्रायखांनायखौ दैदेनदोंमोन? अपशनाव होनाय दङ पियली फुकन, मनिराम देवान, गामदुवार कनवर, पियली बरुवा। अब्ला बेनि थार फिननाया जागोन अपशन नम्बर सी गामदुवार कनवर। कुइसन नम्बर 9 भारतनि उदांस्रिनि समाव गाहायाव होनायफोरनि गेजेराव सोर आसामनि रायजो बेंगिरिमोन? अपशनाव होनाय दङ सार आकबर हायदारि, फाखरुद्दीन आली आहमेद, एलपि सिंह, तारुणराम फुकन। अब्ला बेनि थार फिननाया जागोन सार आकबर हायदारि। कुइसन नम्बर 10 भारत नागार सोमावसारनायनि समाव कनकलता बरुवा आरो चन्द्र काकतिखौ गावथारदोंमोन बबे जायगायाव होनाय जादों? स' अपशनाव होनाय दङ गहपुर, तेजपुर, चतिया, नगाव। अब्ला बेनि थार फिननाया जागोन अपशन नम्बर ए गहपुराव। अब्ला दिनैनि रिभिजन जीकेआ बेसिमावनो जोब्बाय। गोजोन्थों।